हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि अनजालि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोननो दिनै आङो बयलार फार्मनि बागै खिन्थालांनो नागिरदों आरोना भिडिअजों। नोंथांमोननो बयलार फार्मनि बयलार फार्म फिसाखौ मारै दोनो, दाउसा फिसाखौ मारै दोनगोरो आरोना बेखौ खिन्थालांनो नागिरदों। नै आदारखौबो सोखांबाय आरोना। जोंना दाउसा फिसाया दा मोनायावसो फैगोन ना, दाउ मोनायावनो फैखागोन नालाय जोंहा गासैखौबो रेडि खालामनानै दोनखाजोबगोन आरोना। दा मोनायावसो फैगोन दाउसा फिसाया। फैनाय लोगो लोगो बरिङाव दोननाय लोगो लोगो आदार मोनजानायनि थाखाय आदारखौबो सारना दोनखागोन आरो बे बासनाव सोनायखौबो सारना दोनगोन, माबानानै दोनगोन आरोना, सोनानै दोनगोन आरोना। नै नोंथांमोना नै आदारखौ आं सोखांजोब्बाय। नै आदारा सोखांजोब्बाय आङो। आदारखौ सोखांजोब्बाय, आदारखौ सोखांजोब्बाय आरोना। नोंसा बरिंखौबो देखायनोसै नोंसोरनो। थ'दो बिदिब्ला आंजों बरिंखौबो देखायनोसै नोंसोरनो। नै बस्था खाखाजोब्बाय आरोना, बस्था साइडआव खाखाजोब्बाय आरो गोजौआवबो सिलिं होबायना। नै गोजौआवबो सिलिं होखाबाय, गुदुं जानायनि ना। दाउसा फिसानो बिराद गुदुं नांगौ। आरो बुखारिबो सारनानै सावनानैसो होबावगोन आरोना, बुखारि सावना होबावगोन। आरो माबानिबो दंबावो आरोना, बुखारि मोननै दङ ओमफ्राय गेसनि गेस बथलनि मोननै मोननै सावगोन। ओंखायनो बरिङा जाजोब्बाय जोंना। नै बरिं गल गल खालामखाबाय, माबाखौ जायगाखौ गल माबानानै नेट सोंदिंनानै दोनखाबाय। ओमफ्राय दंफां गुन्दैबो रेडि जाखाबाय आरोना। नै आरो पेपार बबावगोन। नै पेपार बबावगोन। पेपारखौ आं बनोसै आरोना। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो आरोना। जायाबो जानो हागौ, आं बुंनायफ्रा माबाफोर गोरोन्थिबो जाफ्लांनो हागौ ना। आरो आं दासो फार्स्ट नालाय, फार्स्टआवथ' मारै जायो नोंसोरबोथ' मिथिखागौ ना, बुंनायफ्रा बारा मोजां मोजां जायाना। बरिङा जाखाजोब्बाय जोंना, माबाया दंफां गुन्दैबो सारना होखाबाय आरो दा पेपारबो बजोबगोन आरोना। बे गासिबावबो बे मोनब्रै मोनब्रै खरियाव पेपारबो बजोबगोन। दैबो रेडि खालामनानै दोनखाजोबगोन, आदारबो सारनानै दोनखागोन। आदार बासन सोनायावबो माबानानै दोनगोन आरोना, सोनानै। जाबाय। नै आंहा पेपारखौ बबाय, पेपार बनानै लाखानोसै। पेपारखौथ' गासैयावबो बजोबगोन ना, बिदि नै बनानै दोननोसै। दाउसा फिसाया माबा मोनजायैनि, ओंखाम गुन्दैखौ मा मोनजायैनि। बावसो राउन्ड पेपार बनानै दोनजोबसै। आं बबाय थानोसै ना, नोंसोरो हैद मारै होनो।